जाथोसे ओंख्रियानो जाबाय नारजि। बे ओंख्रिनि थाखाय मानसिफ्रा सिगाङाव न'नि बारि बागान एबा दुब्लियाव फोनाय फाथोखौ रायोब्ला दाननानै मुथा एबा बजा खानानै जाबनानै दोनो। बिब्दि दोननाय फाथोनि बिलाइफोरखौ खाथुमनानै सान्दांगायाव गोबां सान सान्दुङाव फोरानस्रोनाय जायो। फोरानस्रोनाय बिलाइफोरा मोजाङै रानोब्ला इयुनाव जानो थाखाय खासि हाग्रानि खिरि एबा खिसिरियाव बुथुमनानै दोनो। उनाव ओंख्रिनि गोनां जायोब्ला बेखौ दिहुनना लाबोनानै दैयाव गोबाव सम सोमहाबना दोनो। बिनि उनाव फिनथाम फिनब्रैसो दैयाव सिखन' सुनानै फेंफोना सिखन' गारनानै दैखौ सेबनानै गारो। बे सेबखांनाय नारजिखौ दैजों रुवाबालानो माइरं रन्दैजों गोबावनो खारै होनानै ग्लब ग्लब गोदौहोयो। बिब्दि गोदौनाय नारजिया गुरै रुयोब्ला सागंजों सायो। बिनि बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो नारजिजों बायदिसिना होदेरनानै जाबोदों। जेरै अमा मेजेम एबा अमा बेदर, मैसो बेदर गोरान, नाफाम एबा ना गोरान आरो गाव गोजा सादायै। नाथाय गोदोनि बोराय बुरैफोरा नारजि होनोब्ला थैसोमलायोमोन। साननै सानथाम बासि दोननानै जायोमोन। नारजि संनाया गोरलै नङा। बेखौ संनायनि गोरों मानसि नांगौ जायो। मोनसे जुनिया खिथेबनि गेजेरजोंसो बेखौ दोलो दोलो गेब्लेहोनानै गोथाव मिलौहोनो हागौ। खायसे संब्लाबो गेब्लेजाया आरो थावजायाबो। गामियारि जिउआवल'दि ना खांख्राइ गोसो जायोब्लानो मोनजायो बे नङा। गामिनिफ्राय फैनानै नोगोराव न' बां लुनानै जुगामि रायजो जाफैनो लानाय बर'फोरा माब्लाबाबो गावनि हारिनि आसार खान्थिखौ एंगारनानै सोलियाखै। गावनि हारिनि हारिमुखौ बोजबनानै लानायनि थाखायबो दैज्लां बोथोरनि दैबानाजों हाखर हालानि दैयाव बुंफबनानै थानाय ना खांख्राइ साम' आरिखौ जेखाइ खबाइ लानानै गुरो आरो सारो।
जास्लाबाबा नोगोरनिफ्राय गावनि असे गामिनि हाथाय बाजाराव मेगन खेबनाय ना खांख्राइ बायना लाबोनानै जाफैयो। बिब्दि नाजों थिनानै दोननाय एबा बायनाय जोगोनार, मैथा आरिजों गोसोनि लुबैनाय बादि संनानै जायो।
जायो।